नाय लोगोफोर खाना जानो थांब्ला माबायदि नुयो बेफोरखौ नायदो आरो नै हांसो गुरै सुनांगौ मायबा सुनांगौ बेबायदि जायो आरो खाना जानो थांब्ला सुनायखौ जागायबायानो नै नायबाय था आरो गोलाव भिडिअ नायलांबाय था मिथिया आरो मबाइल थुगासिनो संगासिनो बेबायदिनो आरो खाना जानायनि ओरैनो हुबाय दङ र' उफाय गैया जानो फैबाथाय बुखानांगोन ना बेबायदि आरो थाबायलांबाय थायो एकदम सायाव गाखोनायदो आरो सानिफ्राय माबोरै नुहुरो बेबायदिखौ नायबाय थाबाय लास्टहालागै नाय ओइ सिख्लायासो गाखोग्रोबायलै आंनि एसे सिगाङावनो इमान गोरा है माबा गोलावद्राय र'लै गथ' खारनाङा र' थांनि र' आंबो ओइ गथ' खारनाङा र' ओइ गोजौनिफ्राय माबोरै नुहुरदो नावखौ नाय नै नाव गाखोदो बा मोजां नुदोंना बेबायदि आरो फिसाज्लाबो नाहरबाय आंबो नाहरबाय हिन्जावबो नाहरबाय ओइ र' गथ' फैना ओइ स्कुलनि गथ'फोर फैदो दावखोगासिनो दङ गासैबो सायालागै सानिफ्राय नाहरनो थाखाय माबोरै नुहुरो लास्टहालागै ना सानिफ्राय माबोरै नुहुरो ओइ मिथिया आरो जना दङ मा रायज्लायदों मा मादों मिथिया दे आरो नैनिब्रा जानिया ओइनिखै माबा खिथिसोदो ओइ माबा ओइ जाबाय दे नायनांला ओइनि नाहर माबोरै नुहुरो गोजौनिफ्राय बेफोरबायदि नुहुरो आरो बेखौ नायनो नोंसोरखौ बुंबाय थादों आरो ओइनिखौ नायदो नुदोंना नुदोंना फिसा मारै नुदों ओइनि नावफोरा नोंसोर फैना नायफैनांगोन आरो बेबायदि अमा बेदर लाबोना एवना जाफैनांगोन मानसिफोरा ओरैनो फट' लागासिनो दङ जा आरो बिफा फिसा सिगाङाव हिन्जाव जाबाय केमेरामेन बेबायदिनो आरो फेमिलिबा नोंथांमोनाबो देनां फेमिलि जाबाय बेबायदिनो आरो जानांगोन आरो भिडिअ खालामग्राबा ओइनो नायलांबाय था मारै नुदों गोजौनिफ्राय ओइनो मानसिफ्रा दावखोनाय फासआव बेनो आरो बेफोरबायदि आरो जों सानिफ्राय फैफिनबाय आरो दा सिङालागै फैबाय दोङो गाहायाव खारख्लायबोबाय दोङो ओइनो हमथानाय माबानाय बेफोरबायदि आरो नायलांबाय था ओइनो बिफा फिसा थाबायलायबाय ओइनो मिथाइखौ लुगैना दै मानसिफोरा लोगोफ्रा मिथाइखौ लुगैथारना गथ'निसो ओइनो आरो खिथिलायबाय जोंनिया फैलायबाय बिथिं आरो ओइनो फैगासिनो ओइनो नाहर बिफा फिसा मिथाइखौथ' लुगैथारना दै जायफोरा भिडिअ नायबाय थादों मिथाइखौ लुगैनाया गथ'निसो मिथिया बियो नोंसाखौ नुनो थाबाय एथ' नुदो माबा Tidak. Oh, di sana ko pala deh. Mandu rasanya. जोबोद मेंबाय आरो एकदम थाबायनानै गोजौ गाखोलाय आरो माबालाय बेबायदिनो आरो थाबाय मेंबाय दा गथ' खनसे बेयाव थाबायनोसै लास्ट भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गथ'आ बाय थाबायथोंसै आरो जोंबो दसे रेस्ट लानोसै बेयावनो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दे गाइस टाटा बाय बाय